खुलुमबाय रायजोफोर खुलुमबाय खुलुमबाय बयनिसिमबो नैबे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो नैबे समाव बेजोंनो लोगोसे आंनि नैबे मिनि ब्लगजों नोंथांमोनखौ माने मानगोनखौ वेलकाम खालामबाय। थ' दायो बे समाव आङो फोथाराव फैदों माने मानगोनखौ मर्निं वाक हिसाबै। थ' नोंथांमोना नायनो हागोन ओरैहाय माबा दङ जोंहानि बेसरथिलि। थ' बे आरो जोंनि बेसरथिलिया आं एखेबारे शुटिंआव बिराद बेस्थ'मोन जितु आपकामिं गंगा रायजो मिउजिक भिडिअ'नि थाखाय गोबां माने सानथाम जोंहा शुटिंआव थांबाय। दायो माने आं जितु जोंहानि बेसरबारि थ' बेखौ नायफैनो समखौनो मोनथ्राखैमोन। दिनैसो सोलाबबाय। थ' नोंथांमोना नायनो हागोन बे जोंहानि बेसर आरोखि आरोना बेफोर गासिबो बेसरा बैनिफ्राय लानानै अलमस्ट माबा जागोन जोंहा 1.5 बिघा जानांगौ माने न'आव जानो थाखाय गायदों आरो फोदों आरोखि। थ' आङो दाखालि सानबासो आगोलाव माने गांनै दंमोन बिलाइआ। दायो नोंथांमोना नायनो हागोन गांब्रै जाबाय बिलाइआ। सानथामसो थानानै बेवहाय माने भिटामिन सारजासिगोन। थ' बेखौनो आं नायनो फैबाय फुंनि थाबायनाय हिसाबै फुंनि एसे एक्सारसाइस हिसाबै। थ' नोंथांमोना नायनो हागोन ओरैहाय सानबो ओंखारबाय बे आरोखि बे आरोखि ओरैजाय दङ बेफोर गासिबो बेसरजोब बैनिफ्राय लानानै बैसिम आरो बैसिम बे आयं बोराय बे आरोना ओइ मोसौआनो जालायबाय बेसरखौ होर गोबां उसुबिदा जायो जोंहा माने मानसि नायनो गैयाब्ला बिराद डिस्टार्ब जायो। थ' बेखायनो एसे गेजेर नायै नुदोंना बे आरोना दोनदालखौ एथ' माने खाथियाव होना दोनफैदों फांफा गाफायलांबाय नै गाफायबायनो गाफायबाय एथलाब्रै बेसर जोनो। थ' बेनि थाखाय गोबां नायनो गोनां जायो। थ' बेवहाय नायनो हागोन खाथि सारावनो दोनना दोनदों बेखौ खुन्थियाखौ बेखौ एसे माबा खालामसै एसे नायनांगौ जायो आरोखि फैदो एथ' गोरा बे आरोखि दायो बेनि गेजेरजोंनो नोंथांमोनखौ आङो फोरमायनो सानगोन जोंहा जिथु जोंनि आपकामिं जिथु गंगा रायजो मिउजिक भिडिअ थ' बेयो माने जोंहा शुटिं खालामो मैया जोब्बाय। थ' बेजोंनो लोगोसे जोंहा सानथामसो थानानै बा सानबासो थानानै जों बा सप्तासेबो जानो हागौ जानुवारि बा माबायाव डिसेम्बरनि लास्टआव जोङो जोंनि जिथु आपकामिं गंगा रायजो मिउजिक भिडिअ जों बेखौ DN मिउजिक प्रडाक्सनाव एंगारनो आखायाव लादों। थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन बयबो अनसायगोन बयबो शेयार खालामगोन बयबो साबस्क्राइब खालामगोन बयबो अनसायनाय जोंनो होगोन आं बेखौ मिजिंथिबाय। दायो गोबां माने खामानि दंबावो। थ' बेनि थाखाय जोंहा साननैसो माबा जागोन लेट जागोन। थ' बेनो आरोखि नोंथांमोना DN मिउजिक प्रडाक्सन थाबैनो थांनानै साबस्क्राइब खालामना लादो नैबे समावनो दोनैनो दानो आरो गोबां माने मिउजिक भिडिअ फैगोन आंनि। थ' आंबो नाजागासिनो नोंथांमोननि अननायाव ओइनो जोंहा गोबां डिस्टार्ब खालामलायबाय बिसोरो बे आरोना मोसौफ्रा नै आलि जिं थांनानै बास्लायजोबसिगोन बेयाव। थ' बेखौ गोबां नायनो गोनां जायो। बिथिंबो माखासे दङ जोंहानि आयंमोननि बेबो अलमस्ट गांब्रैयानो जाबाय गिदिर जाबाय नालाय। थ' नोंथांमोना नायनो हागोन गांब्रै जाबाय आरो ओरैहाय दङ बे आरोखि गांफा जानांबाय
बेयाव साननैसो थानानै भिटामिन सारजासिगोन बे आरोना ओरैजायबो दङ बेफोर गुबुननि एसे दुब्लियाव माने फैनानै बेरायनो मोनाबा मोजां मोनथ्रा आं देहाखौ एखेबारे फुङाव माने एसे एनै बेरायनो मोनथारनांगौ आरोना नङाब्ला माने देहाखौ एसे बोरैबा बोरैबा मोनो थ' बे हिसाबै फुंनि थाखाय माने मर्निं वाक खालामनो फैबाय दा ब्लगाथ' आंना माने एसेबांबो गोलाव नङा आरो जेबो माबाबो गैया नालाय थ' बे मर्निं वाक खालामनायखौनो आरो दुब्लियाव बेरायनो फैनायखौनो बा बेसर नायनो फैनायखौनो बेखौनो नोंथांमोननि सेराव देखायबाय आसा खालामो नोंथांमोना बे ब्लगखौ एसेब्लाबो मोजां मोनगोन आरो जोबनायाव आं बेखौनो बुंफिननो सानगोन नोंथांमोना थांनानै जोंनि जिथु आपकामिं गंगा रायजो मिउजिक भिडिअ बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना थाबैनो थांनानै इउटुबाव डिएन मिउजिक प्रडाक्सन बेखौ साबसक्राइब खालामनो दाबाव बारा सम गैला नोंथांमोना नुनो मोनखाथारसिगोन आसा खालामो नोंथांमोना नायखागोन साबसक्राइब खालामगोन दा बेखौ नोंथांमोननि सेराव गोबां गले गले बुंफिननाय जाबाय नोंथांमोना गाज्रि दामोन दायो बे समाव आंनि जिथु मिनि ब्लग बेखौ आं बेयावनो फोजोबबाय लोगोसे फोजोबनायनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन दिनैनि गोथार मंगलबार साननि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाफिनबाय लाभ इउ बाय बाय